thok tu bunai mukti kuplung tong thayo mani matu bunai mani matu bunai sari lai nai ha tu jak tong thayo khano mu thang nai chato pito tong thani tong thok tu bunai chato pito tong thani tong thok tu bunai sar tini to je Tripura hasteni Tripura mothane warrior stroke phaye je 2 din dore aro jontor montor achuk mane yagulo tini je tewacha Tripura ki filani bagai ready angla jaheka borok bahike thalane je yo jontor montor achung mane busuk jorate success rokoni wansuk hambai poilano jong 2 tarik ni simi Tripurani nokhlaimani jong oro phaisa phaika 5 tarik na aitugo inkai 5 tarik 6 tarik jong oro jontor montor buagra bai bidul jagoi buagra bai rinja jong oro kini permanent solution एबा जों ग्रेटार दिपाले नि बागै जों आन्दोलन खायलायखा सालनै मियानि सालो हिनकाय जों यासलायखा जतन बेरायलायखा जतन जे तिनि 8 तारिख डिसेम्बर थाइनहाय जों 12टा 12:30 नि चिनि Tripura थानाय थांजानाय जे ट्रेन ट्रेन खालायनाय এবং ताबो अरो आम्बेडकर भवन सिनि चिनि बास प्रोवाइड खायजा आनंद बिहार रेल स्टेशन जरा थानानै बागै आरो जों थांसबैनाय जों जतनो थांनाय आरो जरा आइरो गहनाय दं जतनो जों मेनेज खायै गहनाय जों सालायजा गाबोन नासिम दंलायो এবং बास वर्कआउट खायसखायजा जतन तियारन लायजा खायसे कखिते जे सुमानि आबो बसु जरते सक्सेस नो आमो किन आन्दोलन जों माया sama जों आन्दोलन लै खायनाय किन्तु बसु राति सक्सेस नो जोंया ताबुक sak जराति जे बुआगा जोनो सावै दंमानि मते जों खुंनाय बे जरा बांलिया किसा जरानि किसुमाने जों किन Triprasaनि पार्मानेन्ट सल्युशन जों माननाय এবং जरा Triprasa जों हानसाव खायाफोराव आबुना बम खानिबा आंखौ खोथाना मुसुंगो नरक मिडिया रंनि बिथिंखै आइदि नरक गो जों हानसाव जों पाल खायखां खाय जों ताय फानंनाय जों दाखिनो चिनि थिनांनोबो जों रक मानना এবং सुरिवो आं जत दिनि हायनाहाय जेब्ला हास्ते गोनाङै जत Triprasa लोकफोराव मा फाताखौ गुफु सा खालाय समर फायजा हायनाहाय किपिलै Tripura हावो काहामखौ खाय थांसबै जों थानै आं सुरिवो